Hello guys, गिबि गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय आंनि एन्टनिक एनिथिं अल भिडिअनि माने गासैबो नायगिरि साफ्रोमखौबो आङो मोनसे गोनांथार एबा मोनसे हिन्जावफोरनि सामान लाना फैदों माने बहुत समायना आरो बेरायनाय बायदिसिनाफ्रावबो लानो थाखाय नैबेनो बे बुस्थुखौ आंनि बिनानावानो बानायो बे हिन्जावफोरनि थाखाय एबा सिख्लाफोरनि थाखायहाय जेरावखि बेराया मानो जेरावखि थाङा मानो बे बुस्थुखौहाय लानानैहाय बेरायनो हायो। नै बियो जाहैबाय नैबे खुलिग्रा दङ बेयो बेफोरबायदि बहुत बरिया आरो नोङो सामान लानानैहाय बेखौ नोङो बे ओरैहाय बिथिं नैबे फुल जितु फुल नुदों बे फुलावहाय मारिनो हायो आरो बे फुलानो मारिग्रा बेखौहाय आखाइजोंसो बानायो आंनि बिनानावानो बानायबाय थायो सानसेयावहाय माने बेखौहाय मोनसे बानायनो हायोना बिनि खरसा माने टटेल थाङो 450 माने आरो 500 गाहामसिम थाङोनो आरो बिनि जितु खुन्दुं एबा बिनि प्लास्टिकनि माबाया बेखौ बानायनाय समावहाय बे बानायनायाव मेहनतावहाय माने सानसेयावहाय मोनसे हायो आरो होमबा बयबो माने जोंनि बर' माहारिफ्राबो माने लानो हागोन आरो बेफोरो माने अरुणाचलफ्रावहाय माने बहुत सोलिगासिनो दङ नायनोबो मोजां आरो लानोबो मोजां गुरैनो लानानै बयबो माने थाबायनो हायो आरो हाथायफ्रावबो थांनानैहाय बायदिसिना सामानखौ बेफोरावनो सोनानैहाय आरो हिन्जावफोरनि देलायग्रा बायदिसिना सामानफोरा बेयावनो माने गासैबो जाजोबखायो आरो ना बेफोरबायदिनो माने बहुत समायनाबो आरो बियो लानोबो बहुत मोजां अब्ला बेखौहाय फाननाय समावहाय ओरैनो 150-200 माने लाब जानानैहाय फानो आरो बारा एसेबां लाब जाया जोंनि बिनानावाबो बेलेगफ्रा माबायदि जायो बेखौ मिथिया आरो बेलेगाव माबायदि बायो बेखौ मिथिया दा नैबे जोंनि बिनानावा जेसेबां खरस थांदों बिनि माने 150-200 माने लाब जानानैहाय बे सामानखौहाय हरो आरो नोंथांमोना जायफोरा माने जेनेबा लानो लुबैदों बे लानो लुबैनायखौहाय आंनियावहाय मेसेज एबा आंनियावहाय बिहरबानो आं नोंथांमोननो हैनोबो हागोन आरो हम डिलिभारिबो माने हैनो हागोन आरो जेरावखि थाया माने जेरावखि बिहरा माने नोंथांमोननि न'आवहाय आङो बे सामानखौहाय हैनो हागोन आरो बेफोरबायदिनो गोबां कालारनि दङ नोंथांमोना आङो देखायलांगासिनो दङ मा कालारनि दङ बे गासैखौबो अब्ला जोङो भिडिअखौ नाय आरो नायनांगौ बिसोरनि
जोंहा बिनानाव बियो बेफोरबायदिनो मना बायदिसिना माबा माबि बानायो बियो बिदिनो बानाय दासान्दि माने सेलिं खालामगासिनो दं आरो माने बहुत बिदिनो सोलिगासिनो दं दासान्दि बानायनाया बहुतफ्रा माने बहुत बरियानो बानायो आरो ओरैनो बेसे गोबावनिफ्राय माने सोलोंनाय जाखोमोनलाय? बे बेगखौ बानायनायाव खैदिनसो नांगौ? सानसेयाव गंसे हायो आरो ना ओमफ्रायहाय बेयाव बेसेबांसिनि माने खरस जायो बानायनायावहाय? ओमफ्राय आरो फाननायावहाय बेसेबांसो मोनो? बिदिनो नोङो बेखौ बानायनाया बेसेबांसो गोबाव जाखो? बेसे गोबावनिफ्राय बानायदों नोङो बे माबाखौहाय सोलोंनायफ्रा?